हेल' नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि चेनेलसिम गासैखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे फैनो गोनां गोदान आपकामिं मिउजिक भिडिअ'नि आपडेट लानानै फैदों। बे आपकामिं फैनो गोनां मिउजिक भिडिअ'नि मुङानो जाबाय नों जेराव। बे फैनो गोनां नों जेराव मिउजिक भिडिअ'नि ट्रेसारखौ इउटुबाव होबाय, नोंथांमोना इउटुबाव नायनो हासिगोन। नों जेराव बे मिउजिक भिडिअ'नि स्टारिंआव नुनो मोनगोन नोंथांमोना हेलिना दैमारी आरो सिद्धार्थ बर'खौ। बे मिउजिक भिडिअ'खौ लेहेर फिल्म प्रडाक्शना दिहुनदों। बे मिउजिक भिडिअ'नि लिरिक्स आरो ट्युनखौ होदों प्रियंकाया आरो मिउजिकखौ होदों जुतिया। बे नों जेराव मिउजिक भिडिअ'नि मेथाइखौ खनदों सोमखोर आरो नितामनिया। बे मिउजिक भिडिअ'खौ नोंथांमोना साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअ'खौ सोर नेनानै दं कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअ'खौ लेहेर फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन। नोंथांमोन दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामबानो जाबाय। आरो लोगोसेनो नोंथांमोननो बेफोरबादिनो आपडेट भिडिअ नांबाय थागौब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। स' गाइस दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन। दिनैनि थाखाय बाय।